मिथिखागौ आंनि आखला गाज्रि आरो आंबो मानियो जे औ नंगौ आंनि आखलानो गाज्रि। न'खरनि माबा मोनसे मोजां बुस्थुफोर नुयोब्ला आं खावनो फानखोमानो बेफोरबायदि गोसो जायो। आंनि बेफोरबायदि आखला थैजासिम थांसिगोन। आं बेखौ सोलायनोबो हानाय नंला। दिनै बेफोरबायदि आखलनि थाखायनो नोंसोरजों आं मा खालामजाबोदों मा खालामजाबोआखै। नोंनि नोम्माया आंखौ ना दंफां सायावनो खानानै बुआखै, ना आंखौ बुनानै बुथारफ्रामाखै, ना आं दै अर दै ओंखाम मोनजायालासे थानोनो नाङाखै। गोबां खालामजाबोबाय आरो जोबथा बाराव आंखौ नोंसोरो बिमा फिसा लोगो नांनानै रुवाथि बायदि बाहायदों। बहा थास' रुनानै अमानो होनांनाय, बहा गांसो हानानै मोसौनो होनांनाय। नोंसोर आंखौ माबायदि बाहायदोंमोन? आंनि थानाय जानाय अमाफोरजों मोसौफोरजों जादोंमोन। आं बेबायदि खालामजाबोनाय मानसि, अब्ला बबे गोसोखौ बबे थांखिखौ बबे मोन्थायखौ लानानै आं नोंसोरजों थांफिनो? अलंबार, आं नोंजों थांफिनला। नोंजों थांफिनला आङो। नों बे न'खरनिफ्राय ओंखारलांफिनदो थां। जोमै, जि न'खराव बिजावजालि दङ, जि न'खराव बिहाव बिखुनजो दङ, बेफोरबायदि न'खराव एसे एनैयालाय थाखायो। एसे एनै दावरावालाय जाखायो। आरो हौवा हिन्जावनि गेजेरावथ' दावरावाथ' थाखायो। बिदि होननानै माबा हौवा हिन्जाव गारलायगोन बे खोथा नामा? नोंसोर जेसेबांखि बुङा मानो बुंबाय था। आंनि रोदा रोदा गासैबो नासय जानाया हाब्बाय आरो आं बेखौ मालाबाबो फेरायफिननो हाला। जोमै! आफा, आइया नोंनि आखाइनिफ्रायनो खारग'लाय लांबाय। आइखौ नों मानो लाखिनो हायासै? खारलां आफा, आइखौ हमथाहै। जोमै! जोमै! र' होनदोंना नोंखौ आं? जोमै, खोनासं आंनि रावखौ। अबेयाव खारलांदों? जोमै! बेबायदिबो अख्रा जायो मानसिया। बे नोंनि अख्रा दुथां गोसोखौ लानानै संसाराव सानबेसे हारसिङै थांनानै थानो सानदों नोंलाय? सानदों नामा नोङो हारसिङै संसारखौ जिन्दागिखौ बारहोलांनो होननानै? गोरलै नङा, गोरलै नङा। औ मोनथिगौ आं, संसारा जिन्दागिया गोरलै नङा। मोनथिखानानैसो जुजिदों आंबो। मोनथिखानानैसो जुजिदों। संसारखौ हायो हाया आं हारसिं बारहोनो, जिन्दागिखौ आं हारसिं बारहोनो, बेखौ आंनो हगार। दिनै नों आंनि खिथु उन उन मानो एथ'ग्राब खारफाबाय थादों? जेराव दिनै आंनि गोसोआ बायग्लिखांनायनि उनाव। फाग्लि जादों ना माथो नोङो? फिसा सासे थानानै बेफोरबायदि हारसिं जानो मा होननांगौ नोंखौ संसारनि मानसिफ्रा? आंखौ संसारनि मानसिफ्रा मा होननानै बुंगोन? लासिं बासिंनो गरम गरम नोंनि बे मेलेमनि साननायजोंनो संसारखौ बारहोनो होननानै सानदों नामा? गोदाव सोराव गोख्रै थौ न'आव। मोनथिबाय अलंबार, मानसिसो आंबो। आरो संसाराव थानाय गासैबो मानसिफोरनियावनो धैर्यनि मोनसे सिमा थायो। बे धैर्यआ बारबाय आंहा। आं आरो हाला नोंनि न'खराव सहायनानै थानो, नोंनि न'खरजों गोरोबनानै थानो आरो नों बायदि हौवाजों आंहा एसेबो गोजोननाय गैला। नोंजों हाला आं संसार जानो, नोंजों हाला। नोङो आंखौ सिमा बारहोबाय। नों बायदि हौवाया हिन्जावफोर अननो रोङैयाव दिनै आंनि गोसोआ सिमा बारबाय। मोनथिगौ, हिन्जावखौ हिन्जाव बायदि सनमान होनो रोंनांगौ, हिन्जावखौ हिन्जाव बायदि मानिनो रोंनांगौ। सम थानायावनो समजों लोगोसे मानसिखौबो अनलांनो रोंनांगौ। नाथाय नोंथ' फंफ्रोमबो समावनो आंखौ नोङो बेखारसो सानोमोन। दा आं गावखौ फिदिंना लाबोखांनायनि उनावसो नोंहा दिनै मानोथो एथ'ग्राब जिंगासिनांगौ दं? नोंहाथ' आरो आं गैयाब्लाबो बिन्दासै सोलिनो हानाय बोलो दंखायोमोन दा। बुं, नोंहा जुदि आंजों एसेबो थानो गोसो गैथाराब्ला दिनैनो फाइनाल खोथा बुंदो। दे, नों आंजों हामारगोन ना हामारला थानो? हाला होनखाबाय दा, हाला। आं हाला नोंजों। आच्छा, हाला। बिदिब्ला आं दा मा जानांगौ? आं मा खालामनांगौ दे बुं। नोंखौ आं बेखौनो हास्थायो, दिनैनिफ्राय आंनि खिथु उन उन खारनायखौ बन्द' खालाम। फिसाजो सासे दं, फिसाजो सासेखौ लानानै न'आव थां। आरो जुदि नों हारसिं थानो हायाब्ला नोंनि नोम्मा मोजांखौ बुं नोंनो थाखाय सासे मोजां हिन्जाव लाबोनो। हिन्जाव लानानै रुजु रुमु संसार जादो। नों आंखौ हगारदो। नों हिन्जाव ला, नाथाय नों दासान जे आंखौ हौवा लागोन। आं हारसिङैनो थागोन, आं हारसिङैनो मावै दाङै जागोन। नों हिन्जाव ला, आं हौवा लाया, आं हारसिङैनो थागोन। प्लिज। नोंनि फारसे आंहा थोबसेबो अननाय गैला, नोंनि बाथ्रा थोबसेबो साननाय गैला। नों आंखौ हगारनायानो गाहाम जासिगोन। बाय, गुड बाय। खोनासं जोमै, आंबो रावनिबो गोसो गैयैखौ ब्रा ब्रा खालामा। नाथाय
नों सानसे गाबनांगोन। मा सानसेल' अलम, मा सानसेल'। आं दे गाबगासिनोखा, आं नोंनो दिन्थियाखैसो। दिनै नों आंखौ गुबुन हिन्जाव लानो थोनलायबाय। दे, नों थोननाय बायदिनो आं गुबुन हिन्जाव लानोसै। नाथाय जेब्ला आं गुबुन हिन्जावखौ लानानै रुजु रुमु संसार जायो, अब्ला नों बिखा गावनानै गाबनोल' नाङा। अन्नानै थांदो नों आंनि सेरनिफ्राय। दे जागोन, आं थांनोसै। आफा, आयै, नोंसोरो दिनै गाव गावनिखौल' नायबाय, आंखौ नायला नोंसोरो। नोंसोरो जुदि लामा ससेयाव बेबायदि जायोमोनब्ला आंखौ मानोथो जोनोम होआ आलायान्थानि? आयै, नों आंखौ मानो एथ' गिदिर रुजुनखौ हायै बिबान होखो, जेराव आंहा दिनै बिमा गैजाया? आफा, मानो एथ' गिदिर बिबान होखो नोंसोरो आंखौ दिनै बिमा बिफा आलायान्थानिनि फिसा होननानै? खोनादों जोमै, नोंनि फिसाया माबायदि बुंदों नोंखौ, अब्लाबो नों गोसो सोलायला। बायदि बायदि खोथा बुंबाय थानो नाङा, ओंखारलांदो बेनिफ्राय गोख्रै। दे जोमै, थांनोसै। अराय समनि थाखायनो थांनोसै। थाङैनि सिगां नोंखौ आं खनसे नायलांनो, नोंनि महर मुस्रिखौ। जोमै, नोंनिफ्राय गोजान जानोसै। जोबथा खनसे नोंनि मोखांखौ आंनो दिन्थि। दिन्थि जोमै, आंखौ नाय जोमै। अन्नानै जोमै, आंखौ नाय खनसे। प्लिज जोमै, जोबथाबारनि थाखाय नोंनि महर नायनो नागिरदों आं। आंखौ नाय जोमै। जोमै, नों एथ' गोसोआव दुखु मोननायजों, एथ' रागा जोंनानै नों आंखौ होखारदों। नाथाय आंखौ होखारखांनायनि उनावबो नोंनि मेगनाव मोदैसो। नों गाबदोंसो जोमै। जोमै, नों हाया आंखौ नागारनो, आं मिथिगौ मोजाङैनो। मिसा मिसि मानो नों आंखौ बेफोरबायदि एक्टिं खालामदों। जोमै, थौ आं नोंखौ लानानै थांनोसै। नोंनि थाखाय गाबाखै आं। दा सान नोंनि थाखाय आंनि मेगनाव मोदै गदों। फिसाजोखौसो सानदों आं। नोंखौथ' नायनोनो हाला आङो। थांदो गोख्रै। आंसो मिथिगौ अलम्बार। आंनि मेगना सोरनि मोदै बेखौ आंसो मिथिगौ। सोर हिन्जावालाय गावनि हौवाखौलाय गारनो हानो? रावबो हाया, आंबो हायाखै। नाथाय आं गोबां मुसबुरियाव। आंखौ निमाहा हो अलम्बार, आंखौ निमाहा हो। दा सान नों आंखौ खुसियै थागोन। जि दिननिफ्राय नोंखौ नागारनानै फैदों, बै दिननिफ्रायनो आंबोथ' खस्थ' बोथिसे ओंखामनि थाखाय मालायनियाव फानलु बिथिंनानै जानो गोनां जादों। बिदिखौथ' आंबो हास्थाया, नाथाय मा खालामनो अलम्बार। आंखौ निमाहा होदो। आंखौ निमाहा होदो। थैजानो लुबैबाय आंखौ, थैजानो लुबैबाय। इसोराबो बेफोरबायदि बिहामजोखौ गोथाङैनो बुथारनाय नङा। गोथाङैनो सावनानैसो बुथारगोन बिसोरखौबो संसाराव थानायावनो। जाय बिहामजोफोरा बिखुनजो बुरैखौ होखारो, जाय बिहामजोफोरा बिखुनजो बुरैखौ गोथाङैनो थैजानो लुबैयो, बेफोरबायदि बिहामजोखौबो इसोरा गोथां सावनानैसो बुथारगोन। जोलै मोजांनि आखलनि बिहामजोफोरा बिखुनजोफोरखौ बेफोरबायदि नासया। ओइ गामिनि मानसिफोर, आंनि बिहामजोफोरा आंखौ थैजानो लुबैबाय, आंखौ थैजानो लुबैबाय। थैहैनोसै आं, थैहैनोसै। मा जाखो बेलाय? मा बुंलांखो? सोरखौथो जावखो बेलाय? आंखौ नुनानैसो एक्टिं खालामलांखो, ना न'आव सोरांस्रिजोंसो माबा मोनसे जादों? फै, सोरबा आंखौ नायनो बाग्राफोरा आंनि सिगाङाव बायदि बायदि एक्टिं खालामलांगोन। सोर मा जायो जाथों, दिनै आंनो बबे लामायाव दं, आंखौनो सोर बानसायो? हारसिं जिबन जाबाय, आखायावबो थाइसेबो फैसा गैया। माखौ खरसा जागोन? जेराव मेरावनो ना गुरहैलाबायनोसै। नाखौनो फाननानै थाइसे थाइनै मोनगोन खोमा। जाफुं, नोंनि आइ इसाया नोंनो बेफोरबायदि गेलेग्रा बायनानै होयोना होआ? होथारालै आंनो आइया जेबोखौनो बायनानै बिबाबो फैसा गैया होननानैसो रायो। दिनैसो बल गेलेनो मोनदों आंबा। बैसोरलाय गोमथा मोनसोदां माथो। बिसोरलाय बे दै सेराव मा खालामफैदों? आं ना गुरनो फैनायावसो बिसोरबो थाफैनांगौ जाबायना। दा आंखौथ' बिसोरो सोंगोन, नोंलाय मालानिफ्राय ना गुरग्रा जाखो होननानै। आं मा बुंनो? खोन्थाना लाब्लाबोथ' मिनिजागोन। ना सारनानै, ना हमनानै जोमैया हारसिं संसार जादों होननानै बुंब्लाबोथ' मिनिगोन आंखौ बिसोरो। दे जाफुं, नोंनि आइ लांफैनो सिगाङावनो नोंनो मा मा नांगौ नों बुंब्लानो जाबाय। आं नोंनो बायनानै होगोन, नों गोसो बायदि गेलेनानै लाखा दे।
आंलाय दालाय बिसोरनि सिगाङाव ना गुरनांगौ जाखो ना गुरनाङा जाखो थांफिननोसैसो नामा